बड'लेण्डखौ मोनाखै जोङो थांनानै थानांगोन जोंनि आथिखालनि थाखाय जोंनि इयुननि थाखाय हाबा मावनो थाखाय हारिखौ दानो थाखाय हारिखौ जौगाहोनो थाखाय हारिखौ रैखाथि होनो थाखाय हारिनि माखासे गेना गोरोन्थि बायदिसिना थासारिखौ सुस्रांनो थाखाय साफ्रोमबो बर' फिसाया थांनानै थानांगोन आरो साफ्रोमबो बर' फिसानि जिउआ जोबोद गोनां बियो जि थाखोनि सुबुङानो जाथों हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रायानो जाथों थेला रिक्सा सालायग्रायानो जाथों फिथा फानग्रायानो जाथों एबा सोरबा बिजनेस फालांगि अफिसारानो जाथों साफ्रोमबो बर' फिसानि जिउआ जोबोद बेसेन गोसा दामान गोनां रायजोफोर गोलाव सम सोमावसारनायाव रोजा रोजा बर' फिसाफोरखौ जोङो अबथिरा खोमानानै लानो गोनां जाबाय दा नैबे समाव जोङो गोदानै सासेबो बर' फिसानि जिउआ जाहाथे जोबलाङा बेखौ जों बयबो हास्थायो सोरबा सोरबा जोंखौ मिनिदों जंखायदों सोमावसारनायालायनो जिउ जोबाबा थै बोहैयाबा जाया आथिखालनि सोमावसारनायाल' नङा बेबायदि जोंहा सोरबा सोरबा बुंनानै जोंखौ सोंखारियो बायदिसिना खोथाफोरखौ बुङो नाथाय मानगोनां रायजोफोर दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि हिसाबै जि समाव आङो आफादगिरि नङामोन सासे उन्दै बाहागो लागिरि बिग्रायखांनाय सोमावसारनायखौ मोजां मोनगिरि सासे मानसि हिसाबै आं उन्दै समनिफ्रायनो नुबोबाय आरो भारतनि गुबुन गुबुन सोमावसारनायफोरखौ नुबाय भारताव थै होआलासिनो जिउ होआलासिनोबो रायजो जादों जुदि बे भारत हादरावनो थै होआलासिनो जिउ होआलासिनोबो रायजो जादोंब्ला 5,000 सुबुंनि जिउ गारनानै बर'फ्रा मानो मोना बे आंनि सोंलु 20,000 सुबुङा जेल जानानै बर'फ्रा मानो मोना बे आंनि सोंलु मानो गावनि हादोरावनो संबिजित थासेयावबो गासैबो मोनथायनि बाथ्राखौ संबिजिताव लिरनाय थासेयावबो मानो जोङो जिउ गारनांगो मानो जोङो थै होनांगो मानो जोङो बेंगुरा जानांगो मानो जोङो धन सम्पति खोमानानै लानो गोनां जागोन मानो जोंनि आइजोफ्रा जिनाहारि जानो गोनां जाखो बे जाबाय आंनि सोंलु दा मानगोनां रायजोफोर जों बयबो मिथिगौ बे भारतआ आथिखालाव 130 कौटि मानसि थानाय मोनसे हादोर आरो जोंफोरबायदि उन्दै उन्दै हारिफ्रा गोबां समाव मालायजों गादब जानाय थगाय जानाय नासयनाया बे माने सोलियै बाथ्रा नङा बे सोलिनायनो बाथ्रा नाथाय बिदि होननानै दिनै अराय सम जों मालायजों थगायजागोन सोबख'जागोन गादब जागोन बे मालाबाबो जानो हाया आरो बिनिनो बिदिन्थिया बर'फोरनि सोमावसारनाया जे मोनसे गोथों लामाजोंनो फैगासिनो दङ बिनि बिदिन्थिया जाबाय बिएसि दानाय बिटिसि दानाय बिएसि आरो बिटिसिखौ मानो सोरजिनो गोनां जादों मानोना बेवहाय जुक्ति दङ बेवहाय लजिक दङखायनो जुक्ति दङखायनो जास्टिसखौ बिथांमोना होनो गोनां जादों आरो दिनै आलादा रायजोखौ जे जों बिदों भारताव आलादा रायजो बिग्राया जों हारसिं नङा गोबां ओनसोलाव आलादा रायजो बिनानै आथिखालावबो सोमावसारगासिनो दङ फारसेथिं भारतनि दैदेनगिरिफ्रा बुंदों भारतनि रांखान्थिया जौगाबाय भारतनि इनफ्रास्ट्राक्चारा जौगाबाय भारतनि सोलोंथाइया जौगाबाय भारतनि बायदिसिना बिथिङाव जौगाबाय नाथाय बेराफारसेथिं नायोब्ला नुगोन दाबो भारताव 40 कौटिसो मानसि दङ बे 40 कौटिसो मानसिया सानसेयाव बोथिनै ओंखाम मोजाङै मोनजाया न' बां मोजाङै लुना लानो हायाखै थानो हाया मोजाङै बिसोरनिसिम डाक्टार सहैया बिसोरनिसिम नांगौ बायदि सोलोंथाइया सहैया लेखाया सहैया बैसोर रायजो जाग्रा ओनसोलाव दाबो लामा गैया कारेन्ट गैया बेबायदि गोबां ओनसोल दङ दा बेनिखायनो जेंना दङखायनो सोमावसारनाय जेंना दङखायनो बिग्रायखांनाय जेंना दङखायनो जांख्रिखांनाय आरो बियो मालाबाबो गोरोन्थि नङा बे गोरोन्थि लामा जानो हाया दा नंखायनो आं गिबियाव माखासे दैदेनगिरिफोरखौसो खावलायनो सानदों जों बयबो मिथिगौ साधारन सासे बर' मानसियाबो मिथिगौ गावसा गावस्रिजों जेबो मोना खौसेजोंसो मोनो नंखायनो बै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि आलादा रायजो सोमावसारनाय समनिफ्रायनो मोनसे स्लगान मोनसे दाबो सोलिगासिनो दङ
बड'स अफ दा वर्ल्ड इउनाइट बुहुमनि बर'फोर खौसे जा खौसेबा थांगोन गावस्राब्ला थैगोन जोङो बयबो खौसे थानांगोन बेराफारसेथिं सोरबा सोरबा बुंदों बावैसो मैया दाख्लैसो फोथाराव गसंनानै हब्रा लेक्सार होनानै थांबाय आरो हरै माने बायदिसिना जायगाफ्राव गसंहैनानै बुंबाय आरो सोमावसारनायनि दरखार गैला जेंनाया ओरैनो सुस्रांजागोन आं सोंनो लुबैयो सोमावसारालासिनो बर'फ्रा मा मोनदों सोमावसारै सारै दिनै बिएससि मोनबाय बिटिसि मोनबाय सोमावसारसेयावबो दाबो कार्बि आंलंनि बर'फोरखौ जोङो हिल स्टेटासाव लाबोनो हायाखै बिटिसि सुक्तियाव लिरनाय थानानैबो बर' मिडियामनि थाखाय सेपारेट डाइरेक्टरेट मोनसे सोरजिनो हायाखै सोमावसारसेयावबो स्कुल कलेजाव मास्टार थिसननांगौ सोमावसारसेयावबो हायाखै लेखा बिलाइ नांगौ समाव मोना सोमावसारसेयावबो हायाखै रेडिअ सेन्टार टिभि सेन्टारफ्राव बर'नि समा बारायनांगौ होननानै आसामाव बुंबाय सोमावसारसेयावबो हायाखै दिनैसिम जोङो सोमावसारसेयावबो हायाखै बर' रावा आसामनि अफिसियेल राव जानांगौ बियो दिनैनिफ्राय 40-50 बोसोर सिगाङावनो आसाम सरकारा अर्डार होखानाय आसाम सरकारनि पलिसियाव हाबखानाय दिनैसिमबो आसामाव सोमावसारसेयावबो बर' रावखौ अफिसियेल राव हिसाबै बाहायजायाखै दाबो बाहायनो हायाखै दा अब्ला जों मा खालामगोन सोर बुंनो सानदों सोमावसारालासिनो जागोन नाथाय सोमावसारनांगोन जेंना सुस्रांनायनि गिबि लामायानो जाबाय सोमावसारनायनि नैथियाव जागोन सावरायनायनि थामथियाव जागोन सलुसन दिनै एनडिएफआ मोनसे समाव सिलाय लानानै गिलु बालु सोमावसारबाय फाइखि हान्जाफोरजों जुजिबाय गावसोरबो थैनो गोनां जाबाय सुथुरखौबो बिथांमोनहा दिनै माखासे खिथेर होखारनाय बायदियै साजा होबाय बेबायदि लामाजों फैनो गोनां जादों डिएलटिआबो बै समाव जोंनि जोहोलावफ्रा गावथार जाबाय बिथांमोनाबो माखासे एक्सन लानो गोनां जाबाय बिनि उनावसो सावरायनाया जादों दुलाराय बर' फरायसा आफादनि बै समाव राजालामा दिल्ली दिसपुर बेसेबांबा गिलु बालु सोमावसारनाय भलेन्टियार फर्सनि सोमावसारनाय बिनि उनावसो सावरायनाया जादों बिनि उनावसो सलुसना जादों दा ओंखायनो दाबो लामाया बेनो दिनै जुदि ओरैनोबो जोङो जेबो होनो गोसो गैखाया आरो बे समाव जुदि जोङो गावनि गोसोखौ लोरबां दिन्थियोब्ला गोहैनो दिन्थियोबा गोसो गैयै बायदि दिन्थियोबा कमप्रमाइजिं एटिटिउडखौ दिन्थियोबा मालाया मिथियोबा बिसोर गंलाय हासिगोन अब्ला जोङो जेबो होनाय नङा रायजोफोर जेबो होनाय नङा सुथुरा दाबो गोख्रों बेवहाय जि मावो गावसोरनिनो मावो दिनै नोंथांमोना नुदों आसाम सुक्तिनि 2 नाम्बार दफा फारिलाइखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों दिनै आसामाव बेवहाय मा लिरनाय दङ हारसा मानसिफोरनि सिनायथि थामोनथा राव थुनलाइ राजखान्थि अधिकार गासैबो अधिकारखौ बेवहाय सुरक्षा खालामनांगौ होनना लिरनाय दङ दा बेखौ बिथांमोना इमप्लिमेन्ट खालामनो नागिरदों बेराफारसेथिं जोंहा मा जागोन दिनै जोङो सोमावसाराबा दिनै जोङो बिखुआबा दिनै जोङो गाबख'आबा दिनै जोङो खुद्रियाबा दिनै जोङो रागाखौ दिन्थिनो हायाब्ला जोंनि थामोनथा रैखाथिखौ सोर होगोन दा ओंखायनो दिनैनि समावबो बिथांमोना जोंनि फारसे सानाखै आसाम सुक्तिया इमप्लिमेन्ट जायै सावनो गावसोरनो नांगौफोरखौ माला सोरजिजोबना लाबाय शंकरदेव केलासत्र बानायनानै लाबाय माबा आईआईटी मोनबाय गेस टेकार मोनबाय साख्रि बिराद मेरला होना लाबाय गावसोरनि सेंग्राफोरखौ दिनै बहाबा आईओसीआव थां गेस टेकाराव थां बबेबा बिआरपिएल अफिसफ्राव नायहैथां गोबां जायगायाव नुगोन बिथांमोननि मानसिफ्रानो दिनै हाबजोब्बाय बबेबा इउनिभार्सिटियाव 99.9% बिथांमोना गावसोरनि साख्रिखौ होना लाबाय नाथाय जोंहा जेबो गैया दा बिनि थाखायनो नैबे समाव गोनो गोथो जानायनि आरो गोनो गोथो खालामनायनि सम नङा गोदोनिफ्रायनो रायलायबोदों नांगौबा आगानसे फासयगोन आगाननै दावखोगोन मालाबा आगाननै फासयगोन आगानथाम दावखोगोन नाथाय जोङो थाद'नो मोननाय नङा दा बे समा गोनो गोथोनि नङा आङो रावखौबो मुं हमनानै बुंनो नागिराखै मानोना आंनि गोरबोआ थिना आंनि गोसो गोरबोआव रावखौबो मुं हमनानै बुंनो थिना नाथाय साफ्रोमखौबो आङो खावलायनो सानो बर'नि दैदेनगिरिफोरखौ बर'नि खामानि मावग्रा मावथि फारियाफोरखौ जोङो खौसे जानो सोलोंनांगोन डिसिप्लिनाबो थानांगोन मोनसे संगठनाव मोनसे हारियाव डिसिप्लिन गैयाबा बे हारिया थेर बेथेर जायो दिनै बर' हारियाव डिसिप्लिना बोरै फैदों
गोबां नाजाबोनो गोनां जादों। गोदो जों उन्दै समाव नुदोंमोन जि समाव एबसुनि सोमावसारनाय भलेन्टियार पस्ट ओंखारदोंमोन सोरबा साफा सानै बर' सेंग्राफ्रा दाखाय खालामग्रा सिखाव खालामग्रा दङमोन बुदाव बुदाव खालामनानै सिदा खालामबोनायाव बर'फ्रा दिनै डिसिप्लिन जाबोदों। एनडिएफबिनि सोमावसारनायाव गोबां जौ लोंग्रा मानसिफोरखौ सिदा खालामदों। एबसुनि सोमावसारनायावबो बेबायदि माखासे डिसिप्लिनारि खामानिफोरखौ एक्सनफोरखौ लाबोनानैसो नङाबा बर' हारिफ्रा दिनै बै साखाथियाव रायजो जाग्रा बै बिथांमोन बायदि बिलाइ खाग्रामोन बायदि लामायाव गोग्लैसोना थाग्रा जोंनि हारियाबो थेर बेथेर जासिगौमोन। दिनै मानसिफ्रा बाख्नायो नोंथांमोननि मानसिफ्रा जोबोद डिसिप्लिन बिराद धैर्यशील धैर्य हमनो गोरों गोबां बाख्नायो। नाथाय बे बाख्नायनाय बे मावनाया ओरैनो जायाखै। मेल मिटिं खुंनानै भलेन्टियार दोननानै बेसेबांबा डिसिप्लिन मेल मिटिंआव लिडारफ्रा लेक्सार होनानै दिनै 50 बोसोर हब्रा हब्रा लेक्सार होबाय। जौ जुवानिफ्राय गोजानाव था खोमसि फोथायनायनिफ्राय उदां जा बयबो लेखा फराय हाबा मावनायनि हारिमुखौ बयबो आखायाव ला। जाय हारिया हाबा मावा बे हारिया मुलुगाव थांना थानायनि खुनु जग्य नङा। बे खोथाफोरखौ लिडारफ्रा लेक्सार होबोनानै दिनै हारियाव डिसिप्लिन फैदों। आफादाव डिसिप्लिन खायनो हारियाव डिसिप्लिन। गतिके गासैबो आफादफ्रावबो डिसिप्लिन थानांगोन हारियावबो डिसिप्लिन थानांगोन। बेखौ लानानै जोंहा गोनो गोथो जानांगौ खोथा गैया। बेखौ लानानै गावस्रा गावस्रि जानांगौ खोथा गैया। दिनै सोरबाया मेंगोन जिरायगोन सोरबाया थांगोन सोरबाया फैगोन नाथाय हारिनि थांखिया जोंहा थांबाय थानांगोन। दा ओंखायनो जों बुंदों बे जाबाय पिपुल्स रिभलिउसन। बे सोरबा लिडारनि जांख्रिथाय नङा बियो सुबुंनि जांख्रिथाय। 50 बोसोर सिगाङाव जानो हागौ सोरबा सरन समर बिथांमोना पिटिसिनि दैदेननायाव पिटिसिनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन। दिनैनिफ्राय 40 बोसोर सिगाङाव धोरोजा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ आलादा रायजोनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन। बिएलटिनि दैदेनगिरिफ्रा बिएलटिनि हाथियार सोमावसारनायखौ जागायदोंमोन। एनडिएफबिनि दैदेनगिरिफ्रा एनडिएफबिनि सोमावसारनायखौ जागायदोंमोन बिएसएफ मुं लानानै। नाथाय बे सोमावसारनाया दिनै बेवहाय गासिबो थुबुर जाफैबाय आरो बेयो समनिनो खावलायनाय। आरो बै समाव जोङो जे समाव नुबाय मेगन सिगाङावनो इउपिडिएसआ सुक्ति जाबाय डिएसजिआ सुक्ति जाबाय। कार्बि आंलं डिमा हासावआव बिथांमोनखौ मा खालामबाय गभर्नमेन्टआ गावस्रा गावस्रि खालामनानै सोरबा मोनसे हान्जाखौ हमब्रायनानै सुक्ति खालामनो लांबाय। सुक्तियाव जेबो गैया। बिथांमोननि कार्बि आंलं जिल्लाखौनो बोखावनानै मोनब्रै बानायबाय सुक्तियाव जेबो गैया। डिमा हासावआवबो एखे डिएसजि ब्लेक उइड' दिनै बिथांमोननि बिदा फंबायफ्रा जोंजोंबो रायलाय बिराद हालायाबाय सुक्तियाव लिरनाय मोनसेबो हाबाफारि मावफुङा। सुक्तिखौथ' खालामबाय दैदेननोबो होबाय सिट जालायबाय डिपुटि सिट जालायबाय डिमा हासावआव जेलाव थ्रोब सोजोबना दोनबाय दायो रावबो गैला। दा बेखौ नुनानै जोङो बै समावनो जोंनि दैदेनगिरिफोरनि गेजेराव रायलायदों आरो एफा एनै मोनसा मोनसि मोननाय दुखु नांनाय बायदिसिना खुद्रिनाय दंलायोमोनब्लाबो बै समाव गबिन्द बसुमतारी बिथां रन्जन दैमारि बिथांमोननि गेजेराव रायलायनानै जेरैखि जाया मोनसे बिन्दुआव गोरोबथियाव फैनांगौ जों एबसुनिफ्रायबो जों खावलायदों। जों जुदा जुदायै रायलायदों हारसिं हारसिङै रायलायदों। सोरबा बुंनो नागिरो एबसुआ ओरै खालामनो हायो एबसुआ ओरै खालामनो हायो एबसुआ ओरै मावनो हायो। जों बिसोरखौ रेसपेक्ट खालामो। बिसोरो जोंनि रिभलिउसनारि लिडार। जोंहा बेवहाय सोरनिबा कनस्टिटिउसनाव थांनानै सोरनिबा बायदिसिना बे सिस्टेमाव थांनानै एनक्रोच खालामनाया बे सिस्टेम नङा। थ्रु रेसपेक्ट थ्रु अननायनि गेजेरजों जानांगोन। दा नंखायनो अननायनि गेजेरजोंनो जादों। जेला रन्जन दैमारि बिथाङा जेलाव दङमोन बै समाव हमनानै लाबोनानै जों जेलाव थांनानै लोगो हमहैदों। बिथाङा न'आव फैनायनि उनाव न'आव लोगो हमदों आरो उइथ डिउ अनार उइथ डिउ रेसपेक्ट एन्ड लाभ जोङो खनले खनले रायलायदों। बिनि उनाव बिथांमोनाबो गावबा गावनि गेजेरावनो रायलायदों। जोंनि थांखिया मा आंजों सोरजोंबा पार्सनेल जिबनाव संख्रि बानलुनि नांलाय खमलाय जानोबो हानाय गोसो गोरोबलायै जानो हानाय लामा थाबायनायाव सोरबा आंनि आथिंखौ गाबथिंनानै सेन्देलनि फिथा बस'नो हानाय बेयो बारा गिदिर खोथा नङा। जोंनि थांखिया मा थांखिया मोनसेल' बर' हारिया जास्टिस मोननांगौ बर' हारिया न्याय मोननांगौ। आरो बिनिखायनो समनि खावलायनायखौ मान होनानै बिथांमोना मोनसे समाव गावसोरनि दाबि सनद चार्टार अफ डिमान्डखौ मोनसे खालामबाय जाहाथे सरकारा जानला मानला खालामनो हाया। बिनि उनाव आरो रायलायबावबाय रायलाय गभर्नमेन्ट अफिसारफोरजोंबो जोंबो खनले खनले रायलायदों एबसुनिफ्राय जे जि सलुसन जागोन बेवहाय जोंबो दङ ज' जानानै जानांगौ सलुसना आरो मोनसे सलुसन जानांगौ जि सलुसन जि
जेंना सुस्रांनायजों फैगौ 50 बोसोर 100 बोसोर जाहाथे बर' फिसाफ्रा लेखा फरायनो गारनानै आबादथिलिखौ गारनानै रां खामायनो गारनानै संसार जानो गारनानै राजा लामायाव फैनो गोनां जाया बेबायदि मोनसे सलुसन खालामोब्ला जोंबो दङ होननानै जों सरकारनि मानसिफोरखौ दिल्लीयानो जा दिसपुरानो जा खोथा होबोदों आरो बिनि उनाव फैयै फैयै नुबाय बिथांमोना गावसोरनो रायलायनानै सिजफायाराबो ज' जाबाय दानिया सिजफायाराबो ज' जाबाय दानिया थगायनायनि खुनु लामा गैला दानाखाय रायजोफोर दिनै जों बयबो नेदों मानोना सुक्तिनि नामाव सुक्ति खालामनानै 30 बोसोर पुलिस मिलिटारिजों गावथारजानाय माखासे नायगार जोंनि फिसाफ्रा बुलि जानांनाय न' बां सावजानाय जोंनि बिमा बिब'फ्रा खस्थ' मोननांनाय बिखौ जोङो जानला मानला हगारनो हाया ओंखायनो सरकारा जेरै गेलेदों जोंबो गेलेनो हानांगोन जोंबो बिसोरखौ नारसिननो हानांगोन नंखायनो जोङो नायबाय थादों जे बिथांमोना माला रुइनो गोनां जायो नाथाय बे समावनो दुखुनांथाव सोरबा जोंनियानो ओरैबायदि माने जाबाय बड'लेण्डआ जानाय नङा बड'लेण्डआ जानाय नङा बड'लेण्डआ जानाय नङा बड'लेण्डआ जायोबा जेन'बा बेहा ओंखाम मोनजानाय नङा सोरहाबा ओरैबायदि दुखुनांथाव जों जोबोद दुखु मोनदों रायजोफोर जों नेता नङा नेताबो जानो नागिराखै राजा मन्त्रि जानाया जोंनि थांखि नङा एमएलए एमपि जानाया जोंनि थांखि नङा नाथाय जि जिनिसखौ बर' आइ आफा रायजो राजाया हास्थायदों खुदै मन'नानैब्लाबो बिखायाव आखाइखौ दोननानैब्लाबो एसे सान जे बे खोथाखौ बुंनाया लाब जागोन ना लस जागोन जोंनो मानांगोन दिनै नोङो सोरबा सासेया दिनै थाखा फैसा दङ राजखान्थिखौ गेलेनो गोरों दङ रोंदों 50 बोसोरबो राजखान्थिखौ गेलेनो हानाय बिनि ओंथिया बे नङा जे बर'आ गासैखौबो मोनजोब्बाय बे नङा दिनै बर'नि अबस्थाखौ नायनांगोन दिनै जोंनि जोहोलावफ्रा जेलाव थानांबाय बिसोरखौ जेलनिफ्राय बर'नांगोन दिनै रन्जन दैमारि बिथांजों माखासे दङ बिथांमोना दैदेनगिरि जाथिनि थाखाय सोमावसारदों बिथांमोनल' नङा आसामनि मोनफ्रोमबो जेलाव 30 जन 40 जन 50 जन बर' सेंग्रा सिख्लाफ्रा हाबनानै दङ सोरनि बिब' सोरनि फंबाय सोरनि बिनानाव सोरनि बिमा बै न'खरफ्रासो मिथिगौ दा बिसोरखौबो जों जेलनिफ्राय बर'नांगोन बिसोरखौबो जेलनिफ्राय बर'नांगोन गासैबो थासारिया सुद्रायनांगोन बर' हारिनि सासेबो सुबुङा खस्थ' मोननांनाय बेबायदि थासारिखौ दोननो मोननाय नङा जों मा लुबैदों बुहुमाव थांनानै थानाय साफ्रोमबो बर' फिसाया गावनि थामोनथा मोनथाय सिनायथि मान सन्मानखौ लानानै रायजो जानो हानांगोन जों बेखौसो लुबैदों दा नंखायनो रायजोफोर आं बारा गोलाव खोथा बुंनो सानाखै जे नैबे समाव सलुसनखौ जों लुबैदों सरकारजों जोंबो रायलायदों सोरबा बाहेरायाव रायलायदों सोरबा सिङाव रायलायदों बायदिसिना रायलायनाया सोलिगासिनो दङ जेंना सुस्रांनांगौ गोजौनिफ्राय नारसिननाय गेजेरनिफ्राय नारसिननाय जोंबो बेखौनो नायगासिनो दङ जेंना सुस्रांनाया बबे लेभेलाव जानो थांगासिनो दङ बेखौनो जोंबो नायगासिनो दङ नाथाय गभर्नमेन्टखौ एनि टाइम प्रेसाराव दोननो हानांगोन नारसिननानै दोननो हानांगोन जोंनि सक्तिखौ प्रदर्शन खालामनो हानांगोन जोंनि गोहोखौ दिन्थिनो हानांगोन जाहाथे बिथांमोनाबो साननो गोनां बायद' जायो जे दिनै जेंना सुस्रांनायनि मुङाव जेंना सुस्राङोबा बर' दैदेनगिरिफोरखौ गेलेनानै जानला मानला खालामनाय गैयाबा अरा जे गाबोन जोंफिनगोन अराव दैखौ लुगा होयोबा बे बारा गोबाव थानाय नङा बना रानोबा आरो गाबोननो जे बना खामफिनगोन बे खोथाखौ बिथांमोनखौबो जोङो बुजायनो हानांगोन सोरबा पार्सनेल मानसिफोरखौ लानानै बायदिसिना खोथा बुंदों जोंखौबो बुंदों सोरबा गामि लेक्सार हैदों सोरबाया फैसा लाबाय सोरबाया ओरै खालामबाय सोरबाया ओरै खालामबाय आं गोदोनिफ्रायनो बुंबोदों दाबो बुंदों नों थार मासियाव थानासो मालायखौ आसि दिन्थि मोनसे आसि मालायखौ दिन्थियोबा मोनथाम आसिया गावखौ दिन्थियो अराय सम गोसोआव लाखि रायजोफोर मोनथाम आसि मोनसे मालायखौ दिन्थियोबा नों गाज्रि होननानै मोनथाम आसिया गावखौनो दिन्थियो आसिया नोंहा खाफाला मोजां गाहायाव मोनथामल' थाबाय 10टा थाबा 10टायाबो खिन्थु गावखौनो दिन्थिगौमोन दा नंखायनो बर'नि जेंनाया खौसे अनलायनाय जुजिनायजों सुस्रांजागोन जोङो बेवहाय गोसो हमथालायनांगोन दिनैनि बे हाबाफारिया सोरखौबा रायनाय सोरखौबा क्रिटिसाइज खालामनाय सोरनिबा मुं सुनायनि नङा बे हाबाफारिया जाबाय आसाम आरो भारत सरकारनो मेसेज होनाय बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रां नङाबा जों जिरायनानै थाया बे मेसेजखौ जों होनो फैदों दा नंखायनो रायजोफोर जोंबो हास्थायदों जे बर' आइ आफा रायजो राजानि जि थै आरो गोलोमदै खस्थ' खालामनाया ओरैनो थाङा मोनसे फिथाइ थायो जों बेखौ बयबो हास्थायदों दा नैबे समाव दाबिया बेनो जे बड'लेण्ड जेंनाया सुस्रांजानांगोन
सानजानि सीमाया जेरैखि जाया बारायनांगोन सानजानि सीमा बारायाबा कोनो सुति जानो मोना बेखौ रावबो एक्सेप्ट खालामनाय नङा आरो बेजों लोगोसे इउपिपिअ बिथांमोना बुंबाय थादों बर' कसारि जों बुंगोन बियो बर'आनो जानांगौ अट'नमास काउन्सिल गाबोन समफोर जेलानो जायो बियो बर' अट'नमास काउन्सिलानो जानांगोन जोङो बिथांमोनजों जोंजों जेबो डिफारेन्स गैया जोङो बेखौ बिथांमोना बिदों बिथांमोना बिटिसिनि बाहेरनि होनदों जों बुंदों बिटिसिनि बाहेरनि दानो बुंथ'नाङा गोदो गोदायनिनो दाबिया संकष्ट सौदियासो सीमाखौ जोंनो फुसुमनानै लानाङा सीमाखौ जों नारनांगोन नङाबा दिनै जे गाबोन आलादा रायजो जायोबा माने जोंनि सीमाखौ अरनायनि आरो लामाया थानाय नङा जोङो सीमाखौ जेसेबां हायो नारलांखानांगोन गोदो गोदाय बे जोंनिनो रायजो खामोन जोंनि आबै आबौनिनो हा खामोन मालायनि हाथ' गैयाखै जोङो दा बे मोननैया जानायजों लोगोसे कार्बि आंलंनि बर'फोरनि जेंनायाबो हाजोआरि ट्राइबेल जानांगौआबो जाहाथे जोबो जों बेखौ बयबो हास्थायो आं बेखौनो बुंबाय गोलाव सम बुंनो सानाखिसै আমি সরকারক এইখিনি কথাই কব বিচাৰিছো কি ভাৰত চৰকাৰে স্পষ্ট কৰি দিলে যেতিয়া জম্মু এণ্ড কাশ্মীৰ দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি সৃষ্টি কৰিলে আমি যোৱা 50 বছৰে কৈ আহিলো সংগ্ৰাম কৰিলো গণতান্ত্ৰিকভাৱে গণ আন্দোলন কৰিলো চৰকাৰক মেমৰেণ্ডাম দিলো বহুত লানি ত্ৰিপাক্ষিক বৈঠক হ'ল চৰকাৰক আমি আপিল কৰিলো রিকোয়েস্ট করিল বহুত কথা শুনালো কলো যে আমাক ন্যায় লাগে আমার নিজের আত্মা সম্মান ভাষা সংস্কৃতি অস্তিত্ব লৈ জীয়াই থকাৰ কাৰণে এটা ব্যৱস্থা সৃষ্টি কৰি দিব লাগে বিএসসি গঠন হল আমার আশা আকাঙ্ক্ষা পূরণ নহল বিটিসি গঠন হল আমার আশা আকাঙ্ক্ষা পূরণ নহল আর আজি ভারত সরকারে কাশ্মীৰৰ মানুহে নিবিচাৰিলেও তার দুটা ইউনিয়ন টেরিটরি গঠন কৰি দিলে আৰু তেখেতসকলে স্পষ্ট ভাষাৰে ক'লে যে কাশ্মীৰত দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি এই কাৰণে গঠন কৰিছো আৰ্টিকেল 370 হটাই পেলাই এই কাৰণে গঠন কৰিছো কাশ্মীৰত বসবাস কৰা প্ৰত্যেকজন নাগৰিকে নিৰাপত্তা পাব লাগিব পাকিস্তানৰ পৰা বাহিৰৰ পৰা যিবিলাক সন্ত্ৰাসবাদী আহে এই সন্ত্ৰাসবাদীবিলাক কাশ্মীৰৰ কাৰণে এটা ভাবুকি হৈছে যোৱা ৭২ বছৰে শান্তি পোৱা নাই শান্তি আনিব লাগিব উন্নয়ন পোৱা নাই কাশ্মীৰৰ যিবিলাক পইচা যায় এই পইচাবিলাক হয় উগ্ৰপন্থীৰ হাতত যায় নহয় নেতাবিলাকৰ হাতত যায় সাধাৰণ ৰাইজে একো নাপায় এই কাৰণে আজি তাত এটা সাংবিধানিক সালসলনি এমেণ্ডমেণ্ট কৰি পেলাই এটা ন্যায় দিয়াৰ স্বাৰ্থত দুটা ইউনিয়ন টেৰিটৰি গঠন কৰিছে আমি ওয়েলকাম কৰিছো